Hi YouTube, berdua salam boy bener nggak? Come to the point. Gemsri Daimary saja flex queen and manipulator queen. Kontroversi ini kita tuh जाखाबाय already, okay? Kontroversi ini kita जाखाबाय दैमुजों आरो last video मोनसे दं दैमुआ बेखौहाय reply होनाय video. Okay, बे reply होनाय videoआव there are some points, okay? Like phone call नि खोथा बुङो, politician नि खोथा बुङो. बेथ' sure खा आंजोंबो जाखांखाबाय आंनोबो call खालामबा बे same dialogue साबो. Politician background नि आङो Gemsriया YouTube background नि जोब्बाय. बेल' यार ओमफ्राय मोनसे डायलग होनबावगोन लाइक गेम्सनि भिडिअ बानायबाल' भिउस फैगोन नामा डुड यार एक्चुअली नाय फेसबुकआव ना 13K भिउस फैदों यूट्यूबाव 3K समथिं लाइक दैट ओके एफाग्राब सीईओ सानना लानाङा यूट्यूबनि सीईओ नामा ओनर नामा बियो डम्प इडियट यार दिस पीपल आर शिट यार माने लाइक just because of they have money and they have contacts बेखौ लानाय बिराद फ्लेक्स खालामो this is internet okay Gemsri first of all बेखौ बुजिगोन this is internet आरो नों मोनखानायखा भाइरेल होननाय बुस्थुखौ नों मोनखानायखा नों एक्सपिरियेन्स दंखायो बाट नोंनि इगोआ माने मा कि बे फ्लेक्स खालामनो लुबैयो just because of मानिनि थाखाय बेकग्राउन्डखौ लानानै नों फ्लेक्स खालामनो लुबैयो यार नाय आं बेखौ होननो लुबैनाय Gemsri जायखौ नों पक खालामो पक माने थुयो कि बेखौ कल खालाम बे आंनि सायाव भिडिअ बानायदों नों थुयो ना so Gemsri नाय नोंथ' नों ट्रल जाखायो नोंथ' नों रस्ट खालामजाखायो ओके रस्ट खालामजायो ट्रल खालामजायो नों क्रिटिसाइजबो खालामजायो यार बे पलिटिशियन बेकग्राउन्डनि मानसिखौ मानोथो सोफादेरबाय थादोंब्रा बेखौबो नों ट्रल खालामफाजानो लुबैदों नामा Gemsri हा आरो यार प्लिज आं बेखौ होननो लुबैयो कल खालामग्राखौ होननो लुबैयो अके जाय कलार आं बेखौ होननो लुबैनाय आदा होनबाय आं आदायानोखा स' बेखौ होननो लुबैनाय आदा नाय नों बेलेग बेकग्राउन्ड दं अके नों पलिटिशियन बेकग्राउन्ड दं बेयावनो थाबाय था बे इन्टारनेट होननाय बुस्थुआव फैनाङा प्लिज ओके आरो कन्टेक्ट खालाम दंमोन प्लिज हा नोंनि बारै सोरबा सासे माबा मोनसे बुंदों गोरोन्थि बुंदों होमबा कल खालामनानै नों बुं ओके बाट गेम्सनि खोथायाव प्लिज हाबदेरना ओके ओके बेखौहाय रागा जोंना बेखौथ' आंखौ बिदि होनदों स' आइल कल इउ बेक नट लाइक दिस प्लिज बुजिनानै लाग्रो एसे खोथाखौ ओके गेम्सनि नाय नों होनदों कि दैमुआ नोंखौ पार्सनेल थांदों बाय द वे नाम दोननाया पार्सनेल मालाबा जाया ओके इन्टारनेटआव अलरेडि नों भाइरेल जाखाबाय इन्टारनेटआव नोङो ससियेल मिडियाआव नों भाइरेल जाखाबाय नोंखौ बिराद मानसि ट्रलबो खालामखाबाय रस्टबो खालामखाबाय आरो दायो माने मा जेब्ला नों गोरोन्थि मावो बे बुस्थुआ फैफिनबाय थायो माने जि नों पास्ट होनगासिनो ना पास्ट जायाखै इन्टारनेटआव जेबो बुस्थुआ पास्ट जायाथ' फैफिनबाय थायो माने जेब्ला नों गोरोन्थि मावगोन जेब्ला नों सोरबा सासेखौ गाज्रिखौ प्रमोट खालामगासिनो बे बुस्थुआ फैफिनखायो सोफादेरनाय जाखायो बुजिबाय दा Gemsri आरो जाय नोंनि एडभाइजार ओके आं बेखौ होननो लुबैनाय फार्स्ट अफ अल प्लिज बेखौ एसे प्रपर बुजायगोर कि इनफ्लुएन्सार होननाय बुस्थुआ मा प्लिज ओके 2 पॉइंट समथिं लाइक सब्सक्राइबार गोनां मानसिया एफाग्राब जाम्बि पस्टफोर होनाङाथ' प्रेगनेन्ट हिन्जाव गोनां माबा प्रेगनेन्ट जानाय हिन्जावनो बुग्रा हिन्जाव बुग्रा होननानै मा प्रुफ दं नोंना Gemsri मा प्रुफ दं दैमुआ जिखुनु बुंदों बे इउटुबाव दं इन्टारनेटआव दंखायो स' बेखौ बिनि बेसिसआव खोथा रायलायदों नोंनाथ' जेबो बेस गैया नों मा इनफरमेसन मोनदों होननानै बुंदों नोङो खोनादों प्रुफ गैया गारा नों खोनानाय बुस्थुखौ मानोथो नों सोफादेरखो बेयावनो नों मेनिपुलेटरब्रा नोंखौ बेयावनो मेनिपुलेटर होननानै मिथिखायो मेनिपुलेसननि कुइन होननानै मिथिखायो what to say यार टक्सिकबो खालामनो हायो ओमफ्राय माने टक्सिकखौ बुंबाथाय दाय जायो इग' सेटिसफाइ खालामनो कल खालामो मा बिदि जागोन बा बिदिलाय डोन्ट बी लाइक दिस यार प्लिज everyone is watching you okay everyone is watching you बयबो नोंनिफ्राय इन्सपिरेसन लायो सोरबाफोरा जोंथ' लाया र' जोंथ' टक्सिकनिफ्राय मालाबा इन्सपिरेसन लाखाया बाट सोरबा दं जाय सिख्लाफोर बांसिन नोंखौ नायो ना मब लिंचिं खालामफैयो दैमुनि कमेन्टआव आं नुदों मब लिंचिं खालामनाय नुखादों आरो आं बिसोरनि अडियन्सखौ लुबैनाय Gemsriनि अडियन्सफोरखौ लुबैयो बिफोर कमेन्टिं मी ना फार्स्ट इन्टारनेट होननाय बुस्थुखौ बुजिगोर इनफ्लुएन्सार होननाय बुस्थुखौ बुजिगोर ओमफ्राय आंखौ कमेन्ट खालाम ओके आरो आं बेखौ लुबैनाय कल सल खालामबाबो ओके आंखौ दायो कलबो खालामनो हागौ कल सल खालामबाबो आं डाइरेक्ट स्ट्रेट फरवार्ड होनखायो आं जेब्ला आं गोरोन्थि मावाखै आई डोन्ट केयार अबाउट यू हु यू आर नोंनाव बेसेबांखि नाम्बार गिदिर जाथों नोंनाव बेसेबां हाजारखि साबस्क्राइबार थाथों नों अबे बेकग्राउन्डनि आई डोन्ट केयार अबाउट दैट जेब्ला आं राइट आई डोन्ट केयार अबाउट दैट आई हेभ प्रुफ आंनाव एभिडेन्स दं मा दं होनबाथाय आं गिखाया जेब्ला आं दाय मावदों जेब्ला आङो फेक एलिगेसन लगायदों सोरबा सासेखौ Gemsriनि बायदि फेक एलिगेसन लगायदोंना बुग्रा माग्रा होननानै मेनसन खालामदों राइट बिदि एलिगेसन लगायदोंबासो आं गिगोन
गेमस्रियावथ' मा होनबावनो यार फेक एलिगेशनबो लगायनो हायो ओमफ्राय गाव माने मा होनो लाइक आंखौ पार्सनेल थांदों फार्स्ट बुजिगोर अके इन्टारनेट होननाय बुस्थुखौ बुजिगोर स' बेसिमनोसै लाभ इउ अल एन्ड आं आसा खालामो नोंसोर माबा मोनसे बुजिगोन बेनिफ्राय आं एफाग्राब हेट स्प्रेड खालामनो नङा I just want her to know कि this is wrong सोरबा सासेखौ फेक एलिगेशन लगायनाया रं आरो पार्सनेल बुस्थुखौ मिथियागारा ओरैनो जास्ट गोदाव सोराव बखिनाया रं अके आरो जि इन्टारनेटआव जाखाबाय अलरेडि बेखौ लानानैसो जेब्ला बे टक्सिकखौ प्रमोट खालामदों एबा बेड इनफ्लुयेन्सखौ प्रमोट खालामदों होमबासो बुंजादों अके आरो खावसे भिडिअखौ नोंसोर नायबानो जाबाय सबखौ आं मेनसन खालामासै बेयाव पिस आउट